हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। चेनेलफोराव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गारलांलायदो लोगोफोर। ओमफ्राय नै दिनै बेरे फुंजानि ओंख्रि ओंखाम संदों आरोना बाहेराव। बेजोंनो दिनै बिनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट लानाय जाबाय आरोना बाहेराव ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसेनो नै इयाव मा होनो दाउ बेदरजों आलु संगासिनो आरोना। एकदमबारे जेब जेब आलुखौ मोन्दोंना मोनाखै होननानै नायदो आङो, ओमफ्राय मोनथ'वाखैनो दाउ दंमोन आरोना। सामफ्रामबो बेदरल' लोगोफोर, बेदर हदाय बेदर, माने बेदरखौनो जानो बालायलांबाय आरो। मोनबाय नै लोगोफोर दानि दाउ बेदरजों आलुजों संनायानो। ओमफ्राय हरनि साम' ओंख्रि दंखायो बेजोंनो जानोसै आरोना। मोनबाय नै बाहेरावनो रेडि। ओमफ्राय नै न' लिरनो नागिरदों लोगोफोर। नैबे न'खौ नै फाख्रि आरोना, गोजौ 2 तालाबावसो नै 1 ताला। ओमफ्राय नै बेयाव सासेया नै हाब्रुआव दै होनो नागिरदों आरोना। मैयायो होनानै दोनाखै, बावनानै थादों मैयायो हराव, नङाबा नैयाव दैयानो गैया आरोना। मालाय रुइनानै थागौमोन, ओमफ्राय होनो रोङाखिसै दासो होनसै नै। आरोबाव नै मोनसे एवबाय दहयो गथ'फोरनो आलुजों संनानै होदोंमोन। ओमफ्राय नै दा जोङो बेलेग एक्सट्रा एवलायबाय आरोना लोगोफोर। एकदमबारे मा जालु एम्बु खुगा होननायसो जाबाय आरोना जोंनाबो। हदायबो बेदर जायै माने वेटखौनो खमायनो हानाय नंला बायदि मोनबाय आं लोगोफोर। ओरैबायदि जाफैदों माने सानसेबो रेस्ट गैया आरोना। हदाय बेदर जानायानो, फुंनि बेलासिनि रेस्टआनो गैखाया आरो जोंना। जाखांलायबाय नालाय नै दा न' लिरनायनि फालायाव गोलैलायबाय लोगोफोर। नै जि खस्थ' गाखोनोबो ओंखारनोबो। नै आंहा सिङाव दं आरो एकदमबारे नै मोसालायबाय सासे फुरथि मोननानै। ओमफ्राय नै भिथोराव हाबनायाबो खस्थ' ओंखारनायाबो खस्थ', ओरैबायदि गोजौ। ओमफ्राय दा लिरगासिनो, बांद्राय गोसाबो लिरनो हाया, आसिया द्लाब थांगारगारगोन। जानुवारियाव खाना जानो गोनाङा मा जानांगौ। ओमफ्राय नै गाहायाव दंजोबो, माने जि गिथावनाखा आरो। ओंखारबा गाखोनो हाया, गाखोबाथाय ओंखारनो बायो, माने गिनायानो बोरैबा। ओमफ्राय नै आथिं आखाइ मावजोबो आरोना गिनायानो। ओमफ्राय दा लिरगासिनो, ओमफ्राय लिरनाया जोबाखैनो, होमबाबो साहा लोंनो जासिगोन आरो। नै दा आङो आखाइ सुनो नागिरबाय साहा लोंनो, मालाय इसोरो लोंगासिनो मालाय जिरायना आरामसे। ओमफ्राय आंहा दासो आखाइ सुबाय दं आरो। ओंखारलांनोबो आखाइ सुनोबो दैयानो गैया नालाय, बिनि बे गोबोर नांनाय दैजोंनो सुनांगौ जाबाय लोगोफोर। उफाय गैला आरो। मालाय नै जागासिनो, जाजोबलाय लांसिगोनसो खोमा। ओंखाम ओंख्रियाबो रेडि जाबाय। नै मा संदो नायनोसै आंनो। नै आलु अमा बेदर लाइ आरोना, जि गोबावनि उनावसो जाफैबाय। ओमफ्राय मोनबाय रेडि जाबाय आरो। नै बरिया जाखांनाय बायदि नुबाय। आलुखौ खावसे हाखादो आरो थाबनो। ओमफ्राय बेलेग गैदेरा आरोना, आलु ओमफ्राय बिदिनो बायदिसिना चाटनिफोर दङ। नै दालियाबो गोमो आंगायखानायसो मोनो आरोना आङो बिदि दालि ओंख्रि नुबाथाय। माबा रेडि जाबाय फाइनालि। नै लोगोफोर जोंनि ओंखाम ओंख्रि जानो लानाया। नै इयाव बिलाहि, कबि, बानलु चाटनि खालामनाय आरोना, बिराद गोथाव जादोंमोन। ओमफ्राय जोंनो एसेल'द्राय दोनबाय, गावसोरा बुरजा जानानै नैबे एसेल'ल' थाबाय आरोना जोंनो। ओमफ्राय दा फाइनालि बेखौनो जानोसै जोङो, माथो उफायबावनो। रेडि लाबाय, ओमफ्राय लाइ बिलाइयावसो लाबाय लोगोफोर जोङो गोथावनो। गोदोनि नियमखौ बेजोंनो जाबाय। बेखिनियावनो दोनथ'बाय, बाय बाय।